खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 16 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय अबयापुरी पुलिसा CK कलेजनि प्रिन्सिपालखौ पुलिस बादायाव लेंहरनाय जादों। कलेजनि फरायसाफोरनिफ्राय रां जाख्ल'नायनि अजदाव प्रिन्सिपाल शहीदुल इस्लामखौ पुलिसा लेंहरनाय जादोंमोन। प्रिन्सिपाला गावनि बिसि आरो गावनि गारि ड्राइभारनि मुङाव फरायसाफोरनि सफैनाय रांखौ नंखाय फोरमान बिलाइ होनानै जाख्ल'नायनि अजदाव पुलिस बादायाव नुजाथिनांगौ जादों। शोभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि प्रिन्सिपाल, आसामनि बारग' मन्थ्रि आरो BBF हान्जानि गोख्रों दैदेनगिरि प्रमिला रानी ब्रह्म बिथांनि अनजालि फिसाजो लारलि ब्रह्मखौ कालचारेल डेभेलपमेन्ट अफिसार महरै ट्रेन्सफार हरनाय जाबाय आरो बिथांनि जायगायाव लैहोर लैहोर मुसाहारिखौ प्रिन्सिपाल महरै बिबान होथ'नाय जाबाय। हादोरनि गुबुन गुबुन रायजोफोराव मैदेरजों लोगोसे लख्रानि उदखारिया सोमजिबाय थायो। बेबायदिनो झारखन्ड रायजोनि गारहोआयाव मासे हाग्रानि लख्राया सासे 5 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ गाग्लोबनानै इनाय बुथारनानै गारना गालांदों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय बिक्रम तुरी। लख्राया ब्रह्मदेव तुरीनि न'खर हाबनानै बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। गाजियाबादआव 3 सुबुंफोरा ट्रेनजों सौजानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय 3 सुबुंनि गेजेराव सासे सिख्लाबो दंमोन आरो बिसोरो इन्स्टाग्रामनि एबा इउट्युब भिडिअनि रिल्स भिडिअ बानायगासिनो दंमोन। बे समावनो हरखाबै रेलगारिया फैनानै बे जाथाया जादों आरो बिसोरो भिडिअ खालामबाय थानाय समाव मबाइलाव गोमोहाबनानै दंमोन। बेनिखायनो रेलगारि फैनायखौबो थर मोनाखैमोन आरो बिसोरो सोरमोन, बबेनिफ्राय फैदोंमोन बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दिल्लीयाव सासे सुबुङा हानि बाथ्राखौ लानानै गावनि असे इमादैखौनो पिस्तलजों गुलि गावनानै जिउ फोजोबदों आरो बे गुलि गावनाय जाथायाव गावनि असे बिमायाबो जोखोम जादों। बे समाव जोखोम जानाय बिमाखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। गुलि गावग्रा दुथां सुबुंनि मुङा जाबाय सुमित। रिपर्टनि बायदिब्ला सुमितआ गावनि बिमादैजों हानि बाथ्राखौ लानानै थांनाय गोलाव समनिफ्रायनो नांलाय खमलाय खालामबोगासिनो दंमोन। दा बेखौ एरेस्ट खालामनानै, अदेबानि सुमितखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।